क'क्राझार इउनिभार्सिटी रेजिस्ट्रार और बड'लेण्ड इउनिभार्सिटी रेजिस्ट्रार और डेपुटी रेजिस्ट्रार এই তিনজনক অতি সোনকালে আমি রিলিজ দিয়া হ'ব। अब्ला बिथांमोनानो सिगांग्रो माने पानिशमेन्टखौ मोनग्रोनांगौ बै दिनखालिनि जाथायनि थाखाय। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिन थारौखि थांखिफ्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो नोंसोरजों सावरायलायनो थाखाय आङो माखासे गोदान बिषयफोरखौहाय लानानै फैबावबाय। स' रायजोफोर, दिनैनि समावहाय जोङो गिबिसिन थारावनो नैबे जुवा गेलेनायनि सायाव जोङो सावरायलायनो सानदों। आङो मोनसे ससियेल मिडियायावहाय नुनो मोनदों थगायनाय बाथ्रा। नैथियावहाय रायजोफोर, नैबे सानै भाइस चेन्सेलरफोरनि सायावहाय जोङो सावरायलायगोन। बे समाव रायजोफोर ससे भिडिअखौ खोनासंग्रोदो, रिपर्टारा मा रिपर्ट लाहैदों आरो बेयावहाय मा फिननाय होदों। जुआ चले नाকি? जुआ थोआ একো নচলে, মদ চদ নচলে, খেলা চেলা নাই, কোনোবাই ধমকি চমকি দিয়া নাই। निक्षेप बेस जिरो उदालगुरियाव सोलिदों माइक एनाउन्सार होलायना जुवानि आड्डा। वाह वाह वाह, बेसेबां इन्टारेस्टिं ना बिपिएफ पार्टिनि मावथिफोरनि बुंनाय रावफ्रा, माने इसेबां थगायो। जुदि बेयावहाय दाइस खेला जायाखैब्ला अब्ला नैबे दाइस माइक्र'फन लालायनानैहाय एनाउन्स होलायनाया बबे जायगानि रायजोफोर? भैरबकुन्द'नि होननानैनो बुंदों ना बेखौहाय। दिनै भैरबकुन्द'नि मानसिफ्रा भैरबकुन्द'आवहाय जे पिकनिक स्पटआवहाय लिड खालामग्रा जायफ्रा कमिटिनि मानसिफोर, बिसोरो दिनैनि समाव खौरांगिरिनि सिगाङाव मानो इसेबां थगायखो? आं लाजिनाय मोनदों रायजोफोर। मोनफ्रोमबो पिकनिक स्पटआवहाय बिपिएफ पार्टिनि नैबे सरकारनि पिकनिक स्पटआवहाय लोंनाय जानाया हिसाब गैयै सोलिदों। लोंनाय जानायाथ' दे जेबो नंला दे, लोंथों जाथों ना, नाथाय बेबायदि जुवा गेलेनाय, दाइस गेलेज्लायनाय बे माब्लाबाबो जानो मोना। बेखौलाय पुलिसाबो हमोमोन, नाथाय पुलिसाबो हमबावासो। अब्ला नायदो, अब्ला बेबायदिजों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां जागोन नामा? निस्सय गाज्रि जागोन रायजोफोर। आरो पिकनिक स्पटआवहाय माबायदि प्रट'कल थानांगौ, माबायदि आयेन रुल्सफ्रा थानांगौ, बेबो गैबावा बिपिएफ पार्टिनियावहाय। साज्रां ससियेल मिडियायावहाय मिडिया पार्सनफोरनि सिगाङावहाय बिसोरो 100% थगायो, मिथिबाय दा? बेनिखायनो आं बुंनो सानदों नैबे दखानदारखौबो, मिथिबाय दा? আপনি क्यों इमान मिसा कैसे? এই जुआ দেখিছে আপনি না, এই जुआ দেখা তো আপনি গম পাইছে। আৰু সোশ্যাল মিডিয়াত এই जुआ দিয়াতো ভৈৰৱকুণ্ড পিকনিক স্পটৰ পৰা সোশ্যাল মিডিয়াত ভাইৰেল আহিছে। কিন্তু আপুনি দোকানত বহি ফালে সোশ্যাল মিডিয়াত ৰিপৰ্টাৰৰ ওচৰত এনেকুৱা মিছা কথা কৈছে। হয়তো জানে কিন্তু কোৱা নাই না। ইমান মিছা ক'ব নালাগে। আমি সকলো জানিছে এতিয়া বিপিএফ পাৰ্টিক ইমান কেনেকুৱা কিবা পিকনিক স্পটত মদ জুৱা কিবা কিবি চলি আছে, এইটো সকলো জানে। কিন্তু এনেকুৱা মিছা কোৱাটো লাভ নাই না, मा बुङो रायजोफोर? बेबायदि थगायनो नाङाब्रा, इसेबां थगायनानैहाय रायजो राजाफोरखौहाय आन्दायहोनो नाङा। बे जुवाया एनाउन्स होलायनानैहाय भैरबकुन्द'निफ्रायनो भाइरेल जाखादों। अब्ला माब्रै थगायखो? बे भाइरेल जानायखायसो बे मिडियाफ्राबो थांनानै बेयावहाय खबर लाहैदों, मिथिबाय दा? नङाब्ला खबर लाहैनाय नङामोन। रायजोफोर, नैथियाव नैबे भाइस चेन्सेलर सानैखौहाय रिलिज होनो नागिरदों। मानो? थांनाय नभेम्बर दाननि 29 अक्ट' खालार खालि एसटिनि दावराव जानानै, एनअसिनि दावराव जानानै लाइमोन फरायसाफ्रा सेक्रेटारियेट बिल्डिंआवहाय बुफाय बुसि खालामदोंमोन दा। नैबेखौ लानानैनो बेसोर सानैखौसो दाय हमनाय जोङो नुनो मोनदों रायजो। आरो सासे दंबावोसो, बेखौहाय दिनैनि समाव जों गोसोखांनाय नुवाखै।
मानो रिलिज होनो जेराव बिथांमोना दायानो गैया आरो बिथांमोनखौ नायबिजिरनाया दासिमबो क्लियारबो जायाखै आरो मोनसेबो एभिडेन्स मोनाखै बिसोरो दायनिगिरि होननानै अब्ला बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारी बिपिएफ पार्टीनि मावथिफ्रा मानो बिसोर सानैखौ रिलिज होनो दा रायजो राजाफ्रा मा बुजिदों आं सानो बिनि सायावहाय बर' फरायसा आफाद साफ्रोमबो फरायसाफ्रा दायथ' लानांगोन आरो गसंथेनांगोन बिसिनि रिलिजनि सायावहाय नांगौ जायोब्ला बिसोरखौ रिलिज होनायनि सिगां बिपिएफ पार्टीखौनो रिलिज हो मिथिबायना एसेबां दावराव दावसि सरकारखौहाय रिलिज होनायासो साबसिन प्रेस मिट खालामनायनि मेन थांखिया जाहैबाय मैया मोनाबिलियाव जोंनियाव जेनाखि क'क्राझारावनो थानाय गंनै इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटि बे इउनिभारसिटि गंनैनि मानगोनां रेजिस्ट्रार बड'लेण्ड इउनिभारसिटिनि डक्टर सुबुं बसुमतारी आरो क'क्राझार इउनिभारसिटिनिनो रेजिस्ट्रार मानगोनां डिमासा दैब्रां मुसाहारि बिथांमोनखौ बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर बिथांमोना माने रिलिज खालामनाय जेनाखि अर्डार बेखौ जोङो नुनो मोनदों आरो बियो जोंनि आखायाव सफैदों थारैनो दिनै जिखिनि दाय जाबसिननानै जिखिनि नंखाय एलिगेसन जाबसिननानै बे सानै जेनाखि रेजिस्ट्रार बिथांमोनखौ रेजिस्ट्रार पस्टनिफ्राय रिलिज खालामनाय अर्डारा जोंनि थाखाय गनायथाव नङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आरो इउनिभारसिटि गंनैनि फरायसाफोरा बेखौ माब्लाबाबो गनायनो हाया बे बाथ्राखौ जोङो फोरमायदों बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आरो इउनिभारसिटि गंनैनि फरायसाफोरा बे रिलिज अर्डारखौ जों अपोज खालामो जों बिरोधिता खालामो आरो गोख्रोङै जोङो दाबि खालामदों जे जेनाखि रिलिज अर्डार दिहुनदों गंनैबो इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर बिथांमोना थाबैनो बेखौ उइथड्र खालामनानै लानांगौ बिथांमोना मिथिनानै लानाया गोनां जे माने बे गंनै इउनिभारसिटिया जोंनि जाथि दानाय जोंनि हारि दानाय जोंनि बर' गेरेमसा हारि दानायजों सोमोन्दो थानाय बियो गंनै इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटि होनोबा सोमावसारनायनि गेजेरजों मोननाय बियो मुंख्लं जानायनि गेजेरजों मोननाय बियो मोनसे गंसे इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटि होनोबा सिगाङाव क'क्राझार कलेजमोन बे कलेजनिफ्रायनो जोंनि जेसेबां सोमावसारनाय जोंनि जेसेबां दैदेनगिरि जोंनि जेसेबां रिभलिउसन आरो जोंनि जेसेबां जाथि दानायनि बाथ्रा जोंनि जेसेबां माने गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा जाथि रैखाथिनि बाथ्रा बे कलेज बा इउनिभारसिटिनिफ्रायनो जादों दिनै बे इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर बिथांमोना गुदि गैया खिथा गैया माखासे पलिटिकेल मटिभेटेड इनस्टिगेशन आरो माखासे पलिटिकेल मटिभेटेड माखासे कम्पालसन बा सोरनिबा बिथोनखौ लानानै जेनाखि बे सानै भाइस चेन्सेलरखौ रिलिज खालामनाया गमामायैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जादों जोङो बेखौ बुंगोन गले गले बेखौ जोङो रोखायै बुंनो हायो आरो नोंथांमोनाबो मोजाङै मिथिगौ जे 29 नभेम्बर खालि बे इउनिभारसिटि गंनैनि फरायसाफोर आरो गुबुन गुबुन इउनिभारसिटि बा कलेजनि फरायसाफोरा शेड्युलिं इस्यु बा मोनद' हारिनि एसटि होनो नाजानाय आसाम सरकार आरो दिनैनि नैबे काउन्सिल गभर्नमेन्टनि जेनाखि एनअसि नैबे मेटारखौ लानानै जेनाखि बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय जागायनानै बड'लेण्ड सेक्रेटारियेटसिम जे धर्ना हाबाफारि बा रेलि हाबाफारि लानायाव ओइदिनखालि माबा मोनसे इनसिडेन्ट माने दुखुनांथाव इनसिडेन्ट जादों जि जाथाया जानो नाङामोन आरो बे जाथायखौनो दाय होनानै बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय बिटिसि एसेम्बलि बा बिटिसिनि केबिनेट माने हाउसआ डिसिसन लानानै बै बिथां रेजिस्ट्रार सानैखौ रिलिज खालामनांगौनि थाखाय गंनैबो इउनिभारसिटिनो लेटार गांसे लिरहरनायखौ जों नुनो मोन्दोंमोन नाथाय दिनै सेक्रेटारियेटनिफ्राय लिरहरनाय जेनाखि लेटार बेबो मोनसे इलजिकेल आरो बियो मोनसे एभिडेन्स गैयै आरो बियो मोनसे नाजावथावै बियो मोनसे लेटारमोन आरो दिनै गंनैबो इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरनि सानै रेजिस्ट्रारखौ जेनाखि रिलिज खालामनायनि जे अर्डार बेबो नाजावथावै बेसलेस मानोना दिनै बे इनसिडेन्टआव सोर लोब्बा दंमारो आरो गैमारा बेखौ दिहुननांगौनि थाखाय दिनै गुवाहाटी हाइकर्टनि रिटायार्ड जास्टिस हरेन्द्रनाथ शर्मा मानगोनां बिथांखौ वान मेन मोनसे इनकुवेरि कमिटि जिहेतु आसाम सरकारनिफ्राय बेखौ दिनै बानायनानै होनाय जाबाय बे इनकुवेरि कमिटिया दिनैसिमाव इनकुवेरिनि प्रसेसखौ जों मिथिनायाव जागायाखै फेक्ट फाइन्डिं बेवहाय खुनु माने जागायाखै दायनिगिरिया सोर आरो बेवहाय माने सोरहा दाय दंमारो बिनि गासै बाथ्राफोरखौ जोङो तदन्तनि उनावसो जोङो मिथिगोन
अब्ला तदन्तनि रिजाल्टआनो फैयाखै बेवहाय एभिडेन्सबो फैयाखै गंनै इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरा बे गाव गावनि इउनिभारसिटिनि रेजिस्टारखौ बोरै कुनु खारन गैया हसियायै बेदि रिलिज खालामनो हायो बिथांमोननियाव जोङो प्रश्न खालामदों आरो बिथांमोननि जिखिनि रिलिज खालामनायनि जेनाखि मोनसे इनिशिएटिभ बियो मोनसे प्रश्न खालामथाव आरो क्वेश्चनेबल जादों आरो डाउटफुल जादों मानोना बिथांमोना इउनिभारसिटिनि माने जेनाखि एग्जिकिउटिभ काउन्सिल बेवहायबो बिथांमोना मिटिं जायाखै होननानै जोङो मिथिगौ आरो बेवहाय जिखिनि एपइन्टिं अथरिटि बेवहाय माने भाइस चेन्सेलराबो नङा होननानै जोङो मिथिगौ बेवहाय माने चेन्सेलरासो एपइन्टिं अथरिटि आरो दिनै आसामनि गभर्नर मानगोनां बिथाङानो जिहेतु गंनैबो इउनिभारसिटिनि चेन्सेलर बिथांनिफ्रायबो गंनै इउनिभारसिटिसिम बिथां सानै रेजिस्टारखौ माबा मोनसे दाय मोननानै रिलिज खालामनांगौनि थाखाय जेबो बेबायदि नट गैया आरो बेबायदि लिरनाय बा नटिस गैया होननानै जोङो मिथिगौ अब्ला बबे राहाजों माबायदि थांखिजों बबे बेबस्थानि गेजेरजों मा जुक्तिनि थाखाय दिनै बे गंनै इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरा बे सानै रेजिस्टारखौ बेबायदि मानो खालामनो मोनखो बेखौ जोङो प्रश्न खालामदों दा बिनि थाखायनो गंनैबो इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरनिसिम जोङो स्ट्रं डिमान्ड एबसुनिफ्राय आरो फरायसाफ्रा जोंजों जगाजग खालामदों गोबां स्टाफसफ्रा जोंजों जगाजग खालामदों बियो अयनाय जादों होननानै बियो अयनाय जादों दा बिनि थाखायनो थाबैनो माने उइथड्र खालामनांगौ आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लादों जे थाबैनो सिडेन डेमनस्ट्रेशन हाबाफारि लानायनि गेजेरजों जेरैखि जाया सानै भाइस चेन्सेलरा गावसोरनि जेनाखि थांखि बेखौ जेन माने बोखांफिननानै लायो बेखिनि बाथ्राखौ जोङो बे सोमावसारनायनि गेजेरजोंबो जोङो फोरमायगोन आरो बेवहाय जेनाखि जोंनि सोमावसारनाय इन्डिपेन्डेन्ट समसिमनि थाखाय जोङो लानानै थांनो थाखाय जोङो थागथियारि जोङो दिनै जानो गोनां जादों जों दुखु मोनदों जाय माने इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर बिथांमोना साख्रि मावनो फैदों ना दिनै जोंनि अनुष्ठान प्रतिष्ठान बेखौ बुथारनो थाखाय बा जोंनि फरायसाफोरनि जेनाखि मोनसे मिजिं आसा जेनाखि थांखि बेखौ बुथारनो थाखाय बिथांमोना बेवहाय साख्रि मावनो फैदों जोंनि बिथांमोननि खाथियाव सोंनाय प्रश्न आरो बिथांमोना साख्रि मावनो जुदि फैदोंब्ला बिथांमोना सोरनिबा पलिटिकेल बेबायदि मोनसे मटिभेटेड माखासे कमान्ड बा सोरनिबा पलिटिकेल मटिभेटेड माखासे इनस्टिगेशन बेखौनो लानानै जुदि रिलिज खालामदोंब्ला बिथांमोना हुसियार जानाया रायजोफोर सिन्था खालाम बिपिएफ पार्टिखौहाय एमएलए इलेक्शनाव मा खालामनांगौ दिनैहाय नोंथांमोना नुगासिनो दङ बर' हारिनि गेजेराव मा सोलिदों गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि